हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा स्कलारशिप ओंखारना फैदों दै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जाबायबा नोंथांमोननि थाखायबो जोंहा स्कलारशिप ओंखारना फैदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं स्कलारशिपनि बागै आबुङै डिटेल्स नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। जेरै नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै बेसेबां फैसा मोननो हागोन, माबोरै एप्लाइ खालामनो हागोन, मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव बेफोरनि बागै नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन। गिबियाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा बे स्कलारशिपनि मुङा मा बेखौ आं गिबियावनो खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना नायनो हागोन जोंहा एवार्डिं स्कलारशिप फ्रेश आन्डार कम्बाइन्ड मेरिट डिग्री एन्ड मास्टार स्कलारशिप स्किम 2023-24 होननानै जोंहा बे स्कलारशिपनि नामा माने बे कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप जाहैबाय आरो जोंहा स्कलारशिपनि नामा। दा बेहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारियाव माने पिइउआव जायफोर नोंथांमोना 60% लानानै नोंथांमोना पास जादोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे बेखौ मिथिना लाबानो जाबाय। नोंथांमोना मिनिमाम पार्सेन्टेजआनो बेसेबां थानांगोन ना हायार सेकेन्डारियाव बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय 60%आ थाथारनो नांगोन दे। जायफोर नोंथांमोना 60%नि खमबा नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा दे। दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन बा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो सानदोंबा ग्रेजुएसनाव नोंथांमोननिया ग्रेजुएसनाव आरो फाइनाल इयारथ' नङा जायखिजाया दाजाबनानै नोंथांमोननि पार्सेन्टेजआ ग्रेजुएसनाव बेसेबां जानांगोननो 60%आ मिनिमाम थाथारनो नांगोन दे बेखौ मिथिना लाबानो जाबाय। 60%नि नोंथांमोननि पार्सेन्टेजआ ग्रेजुएसनाव खमबा नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। दा बिनिफ्राय बेखौ नोंथांमोना सानो ना दे जायफोर सिगाङावनो पास जानानै थांनाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे स्कलारशिपनि थाखाय बे नङा दे। जायफोर नोंथांमोना दाख्लैबावै नोंथांमोना जायफोर हायार सेकेन्डारियाव 60% लानानै पास जाबायबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे। बिनिफ्राय जायफोर ग्रेजुएसन नोंथांमोना देग्लाय जाबायबा 60%नि बारा लानानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबा बे नङा जेनेबा हायार सेकेन्डारि पास जानो नोंथांमोना डिग्री फरायाबा नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा दे। जायफोर जेनेबा दाख्लैबाव जोंहा जुनावथ' जोंहा हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ होदों नालाय बेहाय नोंथांमोना पास जानानै 60%नि बारा नोंथांमोना पास जाबाय जेनेबा बिनिफ्राय नोंथांमोनाथ' दायो फार्स्ट सेमिस्टाराव दं जानो हागौ नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। नों मेजरानो जा जेनेरेल डिग्री लादोंआनो जा गासिबो एप्लाइ खालामनो हागोन दे। बेहाय स्ट्रिमनि जेबो खोथा गैया आर्ट्स साइन्स कमार्स बेखौ मिथिना लाबानो जाबाय। जायफोर नोंथांमोनाबो जेनेबा डिग्री पास जाखांबायबा दायो नोंथांमोना मास्टार डिग्रीयावथ' फार्स्ट इयाराव थानो हागौ जानो हागौ। दा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बे स्कलारशिपनि थाखाय। नाथायबा नोंथांमोना डिग्रीयाव बेसेबां पार्सेन्टेज थानाय जाथारनांगोननो 60% थानाय जाथारनांगोन मिनिमामनि बाथ्राखौ आं दा बेहाय बुंबाय थादों। दानिया फैदो जोंहा बेहाय माखासे डिटेल्स होनाय दंबावो आं बेफोरनि बागै खोन्थाहरगासिनो दङ। स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै बेसेबां मोननो हागोन बेफोरखौ खोन्थाहरनो सानदों। जेरै जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोनाथ' दायो मा फरायगासिनो दङ आन्डार ग्रेजुवेट नोंथांमोना डिग्री फरायगासिनो दङ। जेरै बिए नोंथांमोना सोरबाफोर बिकम फरायगासिनो दं जानो हागौ सोरबाफोर बिएससि फरायगासिनो दं जानो हागौ। दा नोंथांमोना जायफोर आन्डार ग्रेजुएसन कर्स फरायनाय नोंथांमोना मास मोनसेयाव 450 रुपिसखौ नोंथांमोना मास मोनसेयाव मोननो हागोन बे स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै बेखौ बुंदों दे। नोंथांमोना नायनो हागोन जायफोर नोंथांमोना पस्ट ग्रेजुएसन कर्स लागासिनो दं नोंथांमोना 500 मास मोनसेयाव स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै मोनबाय थानो हागोन। दा नोंथांमोना सानना लाबानो जाबाय जायफोर आन्डार ग्रेजुएसन फरायनाय नोंथांमोननि कर्सआ दायो बेसेबां बोसोरनि जाखो बोसोरब्रैनि जोंहा दा कर्सआ जाबाय अब्ला नोंथांमोना बोसोरब्रैसिम मोनबाय थागोन मास मोनसेयाव 450 रुपिस हिसाबै। बिनिफ्राय जायफोर पस्ट ग्रेजुएसन फरायनाय नोंथांमोननिया जोंहा कर्सआ बोसोरनैनि जायो अब्ला नोंथांमोना माने मोनबाय थानो हागोन बोसोरनैसिम मास मोनसेयाव 500 रां खरै दे बेखौ मिथिना लाबानो जाबाय। नोंथांमोना बेखौ नुदों जानो हागौ ने। दानिया फैदो जोंहा बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइआ मालानिफ्राय जागोन। जोंहा एप्लाइआ फैबाय थानाय नभेम्बरनि 1 थारिखनिफ्राय अनलाइन एप्लाइ जागोननो। बिनिफ्राय एप्लाइनि लास्ट डेटआ 30 नभेम्बरसिम थागोननो। दा बेनिखायनो नोंथांमोना दायो डकुमेन्ट्सखौ रेडि खालामनो नांसिगोन। आं दायो डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन। दा बेहाय नोंथांमोना बुंदों आरो गावबागाव बेंक एकाउन्टआव थानाय जानांगोन ओमफ्राय गोसोआव लाबोनो जाबाय नोंनि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थानायखौ नोंथांमोना होबानो जाबाय दे। आधार कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन ओमफ्राय नोंथांनि सिगनेचार आरो फट'ग्राफ नांगोन बिनिफ्राय नोंनि मार्कशिट सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होनो नांगोन बेखौ बेहाय लिरनानै होदों। बिनिफ्राय नोंथांमोना नोंनि कलेज एबा इनस्टिटिउसननिफ्राय नोंथांमोना मोनसे सार्टिफिकेट लानो नांगोन। बे सार्टिफिकेट नामखौ आं मा होनोमोन बेखौ मिथिया दे नोंथांमोना माने कलेजाव थांबानो मिथिखागोन बे स्कलारशिपनि थाखाय आं एप्लाइ खालामनो सानदों बेहाय मोनसे सार्टिफिकेट बिदों नोंनि जेनेबा इनस्टिटिउसननिफ्राय नोंथांमोना मोनसे सार्टिफिकेट लानो नांगोन बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव होनो नांगोन दे।
दा बेखौ बेहाय बुंदों बिनिफ्राय जोंहा कलेजावनो भेरिफिकेसन जागोन भेरिफिकेसन जाखांनायनि उनावसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दै माखासे जोंहा बेहाय प्रसेस जागोन नोंथांमोना जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामखांगोन बे अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे कपि मोननो हागोन प्रिन्ट आउट खालामनानै नोंथांमोना बेखौ कलेजाव बाखिखिनि डकुमेन्ट्सजों नैबे डकुमेन्ट्सफोरखौ होनानै नोंथांमोना साबमिट खालामनांगोन कलेजाव बिथांमोना माने भेरिफिकेसनखौ खालामगोन दै बेखौ नोंथांमोना खालामथारनांगोन भेरिफिकेसनखौ नोंथांमोना खालामाबा अब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननाय नङा दै फैसाखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायो जोंहा बेंक एकाउन्टआव फैसा हाबो दा बेहाय गासिबो होनाय दंखायो बेंक एकाउन्टआ माखौ होनांगोन बेफोरनि डिटेल्स होदों बेंक एकाउन्टआथ' गासिबो होजायो नोंथांमोना मिथिखागौ गासिबो बेंक एकाउन्टआनो नोंथांमोना गासिबो नोंनि SBI नि खोथा गैया बेहाय गासिबो बेंक एकाउन्टआनो नोङो आसाम ग्रामीण बिकास बेंकनिबाबो नोंथांमोना होनानै एप्लाइखौ खालामनो हागोन दै दा बेखिनियानोमोन नोंथांमोना साननैसो नेदो जोंहा नभेम्बरनि 1 थारिखनिफ्रायसो अनलाइन एप्लाइआ जागोन दा आं गिबियावनो बुंखाबावनोसै आरोबाव लास्टआव बुंबावनोसै गिबियावनोसो बुंलायलांबाय आङो लास्टआव आं बेखौ बुंबावबाय जोंहा हायार सेकेन्डारियाव मिनिमाम खमथारानो 60% थाथारनांगोन बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेसन पास जानाय नोंथांमोननियाबो मिनिमाम 60% थाथारनांगोन नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना बे स्कलारशिपनि बागैनो भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लास्टआव मोनसे खोथाखौ आं बेखौ बुंनो सानदों दे जेनेबा जायफोर नोंथांमोना 60% गैया जेनेबा हमना ला हायार सेकेन्डारियाव नोंथांमोना सोरनाबा 40% जानो हागौ सोरनाबा 45 जानो हागौ सोरनाबा ग्रेजुवेसनाव जेनेबा 45 बेफोरबायदि दङबा नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो नाङा नोंथांमोना सिन्था खालामनाङा जोंहा ST स्कलारशिप ओंखारना फैखायो दा बे ST स्कलारशिपआ जोंहा दाथ' अनलाइन एप्लाइ जाथ'वाखै दा बे ST स्कलारशिपआव जोंहा मा जायो नोंनि पार्सेन्टेजनि बेहाय जेबो डिपेन्ड जाया आरो नोंथांमोना गासिबो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन नोंनि बे एडमिसना बेसेबां लानाय बिनि सायाव दा बेनिखायनो नोंथांमोना सिन्था खालामनाङा जेनेबा जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारियाव 60% पार्सेन्टेज गैयाबा नोंथांमोना सिन्था खालामनाङा नोंथांमोननि थाखाय जोंहा स्कलारशिप फैगासिनो दङ बिनिफ्राय जायफोर नोंथांमोनाबो डिग्रि फरायखांनाय नोंथांमोनाबो मास्टार डिग्रिनि थाखायबो जोंहा स्कलारशिप दङ दा जोंहा एप्लाइआ जाबायानोसै दा आं बिनि बागै एसे उनावहाय आपडेटखौ हरगोन दा बे भिडिअ बेखिनियानोमोन गोजोन्थों